भगवान इसोर दं माने नोंथांमोनखौ आं रोजा रोजा गोसो गोरबोयै साबायखर होयो आरो बबे रावजों आं नोंथांमोनखौ सिबिनो रोंनो नुबाय लोगोफोर खोथियाखौ माने राननासो माबालायनांगौ गायबावलायनांगौ हौवाफोरनि गियाना खोथियाखौनो रानना होफैयाखै नै एसे ग्लाम ग्लाम फोमोनना गालां हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनैयो मा देखायलांनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबसननानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय आरो लोगोफोर इनिफ्राय दिनै माने एकदम फुङावनो फिसालायाबोथ' सिखारखायाखै नालाय लोगोफोर फुङावनो दिनै एकदम खामानिया कमप्लिट आरो लोगोफोर माबार फुङावनो उन्थिनानै 4टा बाजियावनो बिराद खामानि दासान्दि लोगोफोर आङो माने रावनिबो भिडिअबो नायनो सोलाबाखै होननाय बायदि आरो ओमफ्राय मोनायाव जा एसे नायना हरो बेनोसै आरो लोगोफोर माने दासान्दि बिराद माइ गायनाय फुनाय बिराद हेभि आरो लोगोफोर जोंहा माने आगोथियायैनो गायो नालाय लोगोफोर बिराद दासान्दि गायनाय फुनायनिल' ब्लग भिडिअ नोंथांमोना नायलांबानो जाबाय फिसालाया गुजुबाय दं लोगोफोर गगा मोनदो मोनायाव ओरैबायसा गरममोन लोगोफोर ओमफ्राय नै आंना फिसालाया दासो एकदम फुंनि 7टा जालायलांबाय आरो ओमफ्राय दाबो माने सिखाराखै आरो लोगोफोर ओरैबायसा गोसो होनानै उन्दुदो नै आंहानि फिसालाया थान्दानो दासो बेसेरा माबार नै आलु बाथोनजों बोथिसे थेब्रे जाना थांनोसै आरो फिसालायासो सिफ्लेदों लोगोफोर मानो होनबाथाय आं सोलाबथाराखैमोन ओंखायनो फिसालायासो सिफ्लेदों आलुखौ ओमफ्राय कुकाराव नावमान ओंखाम संदोंमोन ओमफ्राय बेखौनो थेब्रे जाना थांनोसै आलु बाथोनजोंनो जासाबनोसै आरोना हाखु दाखु माबार मा मोनगोन मा मोना एकदम बुथुम बुथाम मैथ्रु थाइसे इनिफ्राय मा होनो थास' थाला होनानैनो रुसाबबाय आरो दिनै सानसेनि खिनिया लोगोफोरनो ग्लब गोदौगासिनो नै आंना अमानि आदारा लोगोफोर ओमफ्राय हेबासिनो माइरंबो होना होखाबाय आं मोनबाय थाथसै ओमफ्राय ओजोंहाय नै बोरायाबो फैबाय आंना अन्थाइ बाला माबादोंमोन आरो हैदोंमोन अर्डार दंमोन नालाय सायावनो दोन बेखिनियाव साया नाङो दे दा 10टा 11टा बाजियावनो साया नांगोन बेखिनियाव बिराद गोसा सान्दुंआबो माने एसे गोबाव जानाय आंहा माइ गायनो माबायो सानजायो दा सान जालायलांबाय नै आं अमा आदार रुगोन ना गथ'नो मा खालामलांगोन दा माथो लाबखो ओमफ्रायलाय बिखौ आमुलखौ लोङोनाहाय गेस्ट्रिक जायो मानो आमुल लाबोयो ओमफ्राय टसखौबो लाबोफाबाय खामानिया एकदम क्लियार जाजोब्बाय आरो लोगोफोर ओमफ्राय आङो माने ओंखामबो जाखांबाय ओंखाम गोजां फुंनि ओमफ्राय गय खानसे जानानै थांनोसै आरो माबार थांनोसै सान्दुंआव एसे गोसा दैज्लांनि आखाइ गोलाव गस्लाखौ दिनैसो बायांदो लोगोफोर साननैसो गोसोम जानानै नै गांसेखौ लानोसै आङो साननैसो माने गोसोमैनो गायथ'बाय लोगोफोर इनिफ्राय माने दिनैसो गस्ला गोलाव लानो नागिरदों आरो मानो होनबाथाय बिराद गोसा सान्दुंआ नों लाबोनायखौ बेखौ लानोसै नोङो नैखौनो लानोसै आं आखाइया बारा गोलाव नङा आरो जायो गोलाव नङाबाबो हाब्रुसो नाङो दैज्लांनि अफार होदो आखाइ गोलाव लोगोफोर गोसोम जायिनि बायदि बिजाव जालिया बख्रम दं बख्रम दंब्रा आंनाबो आं गैया बख्रमखौनो नुवाखै ओमफ्राय दा खामनायनि लानाय नुदो आइ बिखुमजो रांगावलियाबो माबायदि गोसोम जाजानो गियो आखाइ गोलाव लालायदो बुरि मानसियानो नुवाखै गांसे लाजोब्बाय जोङो अफाराव मोननायखाय नोंखौ लानोसै सुजितमाया दायो जोङो फोथार मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय जौदुसे लाबखाबाय आरो दैखौबो ओरैबायसा गरम जौदुसे दैया फात्ता मोना आरोना लोगोफोर ओमफ्राय दाखालि माने 5 बिगाखौ माने हाजोबनो एसे थालांदो आरो 2.5 दिन जादो टटेल गायलाय फुलाय लोगोफोर 5 बिगा हाया इनिफ्राय एसे नावमानल' थाबोदो ओमफ्राय बेखौ गायखांनानै आरो बेलेगाव बिगासे दं आरो ओमफ्राय बेखौ गायहैनो थांगोन आरो जोङो दायो लोगोफोर फोथार मोनफैबाय साननैसोआ माने अखायानो गैया लोगोफोर ओरैबायसा सान्दुं इमाखा सान्दुंआ माने जोंनि मोदोमावनो माने जोबलांजोबो होननाय बायदि आरोना खावख्लाबसेल' थालांथारदो नै लोगोफोर दसेनो हागोन दानो हालांगोन मानसि बुरजासो ओइ मालाय गायग्रोबायानो जागोनहाय दिनै आयं बोथोरा मोजां वा मोजांसो मोनबावदो नामा नोङो
फुंनिफ्रायनो माबायदि रागा गोसा जाबोखादो खावसे हाफैबायानो नामा नोङो गायग्रो फैनानै खावसे हाफैबायानो मालाय हनै बिजामादै नालाय दायो जों लोगोफोर 5 बिगा दागखौ हानानै ओमफ्राय बिगासेखौ माने गायनो थांबावनोसै आरो माने आदिसो लोगोफोर जोंहानि नङा माबा सनिया कुइनलानि माने सनिया कुइनबाबो बै ओइ सासे ओइ नङा दे लोगोफोर इखौ साननाङा माने निग्र जलाय गारलायखौ नङा दे लोगोफोर माने जोंनि माबासो आरो बर' जग्रासो सनिया कुइन माबा नामा एसे एखे आरो सेम निग्र जनायजों ओमफ्राय लोगोफोर इसानाव माने बिगासे दं आरो ओमफ्राय इखौनो माने गायहोनोसै जोङो दायो दानो हागोन मानसियाबो जि बुरजा सनिया आदा बुआनो ओमफ्राय लोगोफोर जों दायो खोथिया आग्लायनायखौ गावबा गाव आखा लाना फैबाय आरो गेदेरफोर फै लोगो जानोबा नुबाय लोगोफोर खोथियाखौ माने राननासो माबालायनांगौ गायबावलायनांगौ हौवाफोरनि गियाना खोथियाखौनो रानना होफैयाखै नै एसे ग्लाम ग्लाम फोमोनना गालांनानै इमाखा हाखौ खोथिया राननानै जों गायनो हायोना हिनजाव मानसिफोरा ना आयं बुरि मानसिफोरा बेसेरानो दे उपाय गैया आरो हौवाफोरानो मालाय रानासिबा माथो खालामनो एसे गोसा सान्दुङाव साथायामोन साथाया ओरैबा गुसुम जाजोबखाबाय नोंबो खान्दा खिथुआनोसै साथाया दोना फटफट रान फैलाय जाबायानोस' दे साया रानदो दे सनिया कुइन दे नै बिथांलानिनो आरो माबाया माइया लोगोफोर दे मा मिथाइ लाबख' मा मिथाइ लाबदो सनिया जि मोजां दंफां सायाव जिरायनानै सा लोंनोसै लोगोफोर दा गुसुथार दैयाबो दासो जि मोजां बार बारदो एख' जायाहाय दैज्लां दिनावलाय मा देलायनाय मा गाननाय जोमनाय ना लोगोफोर गोजासो लोगोफोरनो दिनै गाइखेर लाबाखै जोंना सनिया कुइना एकदम गोजासो लाबना होफैबाय दा सान्दुं गोसाजों फेजोबगोनसो भुटाननिसो नै लाबोदो मिथाइया माइ गायनो गोनांफोराव जाना हरनोसै मा मिथाइ लाय सनिया लबंग गाथा दंलाय नै सिङाव लोगोफोर नै माबायाव सान्दुं गोसायाव ओंखाम उखैनो जासाबो मिथाइ जाबानो जायो ना आयं सिङाव गाथा दंलाय भगबान दुंदोबो दुंदो माबायदि दुंदो दैयानो खामखावजोबदोनो इसोर हायाहाय इदिबा आइ जाया दा फुनसै जि फैसा दुंखावजोबदोनो माबायदि दुंखावजोबदो मा लाबदो आयै गला लाबलायदोहाय आयौ ना खानानो गथ'आ दे जों सान्दुं गोसाजों बेसे मा जागोन मा मागोन मोनलोंनो माबाना जाना दङ ओमफ्राय जों दायो रानना गायबाय दे जेबो नङा थान्दा लाबलायद' बरिया हामदोहाय गुसुनो थान्दा साजो मिथाइ जाखाबाय आरो दालाय मानो गल्ला लाबनांगौ थान्दाल' लाबनो जागौमोन ना माइ गायबाथाय मा मोनलोङो मा मोनजायो लोगोफोर नै मोनलोंलायबाय हाला गिदा हा सान्दुं गोसायाव मा गायबाय थाया जों थांनोसैसो दायो लोंखांनानै जि गोसा सान्दुंआबो गायनो हाया इ सान्दुंआव ओं मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय माने आइ बिखुमजों ओंख्रि हरफादो आरो लोगोसे खान्थाल बेगरजों मैथानो ओमफ्राय लोगोसे आरो जौ रोसिबो हरफादो जौ रोसि बथलसे हरफाबाय ओमफ्राय लोगोसेनो खान्थाल बेगरजों मैथा आरो
खुलिथ'वाखैनो र' ओमफ्राय मा ओंख्रि बुंलाय बयलारजों आलु दाउ बयलार जालु डाक्टरनाव बाबु फिसाखौ ए औ माइसुंखौ खिथिन' ओमफ्राय गगानिबो लाबोखादों मुलि ए आंलाय बेखौनो बेलासियावसो लांगोन होननानै माइ गायनो थांबाय खस्थ' जायासै दुगैनि आं बोराया दाउ बयलारजों आलुजों संना दोनदोनो माबायदि संना दोनखो हौवा मानसिनि ओंख्रि संनाय बा गोजा नुखालायबायसोहाय माथो बरिया गोथाव संदो नामा वाव लोगोफोर नै तेजपातबो होलायदो ओमफ्राय मा होनो हाइजें बिलाइबो होलायदो बरिया संना दोनदो नै लोगोफोर रोंमारगौहाय बोरायाबो आंना जानांसिगोन आरो माइ गायफ्ला गायफ्लि बोरायनि सायावनो जाखांबाय लोंखांबाय लोगोफोर इनिफ्राय माने आङो दासो मोनसे भिडिअखौ नायनानै बिराद गोजोननाय मोन्दों आरो लोगोसे दैज्लां बोथोरनि गरम गरमजों माइ गायनायनि सान्दुं गोसाजों ओमफ्राय मोनसे भिडिअखौ माने नुनानै गोजोननाय मोन्दों गोजोननाय ओरैबायसा मोन्दों लोगोफोर आं माने सिगाङावनो भिडिअबो होखाबाय थादोंमोन बिथांनि भिडिअखौ आरो माने एनटि ब्रह्मनि फिसाजोनि गोमानायनि भिडिअ बुहुत होदोंमोन आं लोगोफोर ओमफ्राय दिनै माने भिडिअखौ नुनानै बिराद मोजां मोनदों आरो बिथाङा माने फिसाजोखौ मोनबायनो सोनिया ब्रह्म आरो बिनिनो लोगो मा नाम मोनलाय आलायस्रि बर' बिथांमोनखौ मोनबायनो आरो लोगोफोर ओमफ्राय माने मोननायखौ नुनानै बिराद गोजोननाय मोन्दों आं लोगोफोर मबाइल सबाइलथ' इदिहाय माने दासान्दि नायनोनो सोलाबाखै अब्लाबो दासो जास्ट ओरैनो जाखांनानै माने दसे जिरायनाय समाव बेफोरबायसा खौरांखौ मोननानै जोबोर गोजोननाय मोन्दों आरो लोगोफोर बिथाङा फिसाजोखौ मोननानै खुसिनि मोदैजोंनो मा बुंखो नोंथांमोना नायलांबानो जाबाय बे सानै गथ'फ्रा दङ बे जायगानिफ्राय फन फैबाय दा जेराव दं बिथांमोना आंनि फिसामोना सेफटियैनो दङ नाथाय दिनै अफिस बन्द दिनै मोनलांनाय नङा आरो गथ'फोरनि माखासे डकुमेन्टस नांगौ बेखौ आङो दा न'निफ्राय बिहरगासिनो दङ थेंक्स गड सोर नों थारैनो नायफिनहरबाय आंनि न'खरखौ मिथियाना गासैबो आंनि भिउवार्स आंनि अनसुलि नोंथांमोना इउटुबनि जा फेसबुकनि जा नोंथांमोना रोजा रोजा आंखौ मदद होबाय रोजा रोजा हेल्प होबाय नोंथांमोननि आंखौ अननानै बा आंनि न'खरनि दिक्टारफोरखौ नुनानै नोंथांमोना आंनि फिसा गोमानायनि सायाव भिडिअ हाजार शेयार खालामना होबाय दिनै फाइनालि आङो आंनि फिसाखौ मोननायनि लामायाव फैबाय जि जायगायाव आंनि फिसाया दङ बा बे सानै गथ'फ्रा दङ बे जायगानिफ्राय फन फैबाय दा जेराव दं बिथांमोना आंनि फिसामोना सेफटियैनो दङ नाथाय दिनै अफिस बन्द दिनै मोनलांनाय नङा आरो गथ'फोरनि माखासे डकुमेन्टस नांगौ बेखौ आङो दा न'निफ्राय बिहरगासिनो दङ आरो बै सासे गथ'नि बिगुमैयाबो फैगासिनो दङ गाबोन फुङाव जों लायसिगोन गथ'खौ भगबान इसोर दं माने नोंथांमोनखौ आं रोजा रोजा गोसो गोरबोयै साबायखर होयो आरो बबे रावजों आं नोंथांमोनखौ सिबिनो रोंनो थेवब्लाबो जाय हक आं नोंथांमोननो बिदिनो गेजेरजोंनो गोसो गोरबोनिफ्राय थेंक्स जासिहरबाय आरो नोंथांमोना हाजासे आंखौ सहाय खालामबाय हेल्प खालामबाय बेनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर नोंथांमोननिसिम प्लिज बिदिनो गुबुनखौबाबो मदद होलांबाय थाबानो जाबाय जों बर'जों बर' रावखौबो नासयलायाजासे इसोर आरो बै जि जायगायाव आंनि फिसाफ्रा दङ बे जायगानिफ्राय बै जोंहा बर' मानसियानो सासे आब'आ आंनो फोरमायहरदों बा खोन्थाहरदों बे आब'आ मैयाना दाखालि फेसबुकाव पस्ट होना होदोंमोन जों नुसनाखै बा नायसनाखै दा आं बे आब'खौ आं माबे रावजों बबे बिखाजों आं अननाय जासिनो रोंबावनो थेवब्लाबो आंनि बुंनांगौआ बेनो बे आब'निसिम गोसो गोरबो सिंनिफ्राय साबायखर आब' साबायखर नोंदि गावनि फंबायखौ मदद होदों हेफाजाब होदों बेनो जथेस्थ' आब' बेनो जथेस्थ' आरो आं नोंखौ सिबिनो बावनो जेबो रोङा आब' जों जाबाय सादा सिदा जाम्बा मोनसे आब' थेंक इउ स' माच आब' थेंक इउ स' माच गाबोन लोगो मोनलायसिगोन बे आब'आ सोर नोंथांमोनाबो आंनि गासै भिउवार्सफ्राबो नुनो मोननो हागौ आब'आ सोर आरो बहानि गासैबो ए टु जेड मिथिनानै लाजोबनो हागोन थेंक इउ स' माच